हामबाय आं दिनै जोंनि ससियेल मिडियायाव माफायखा आं 12 गारजलानि एसेम्बली कन्स्टिटुएन्सिनि ब्लक प्रेसिडेंट गुवाग्रा जों 12 तारिख नवेम्बर 2022 जोंनि मास गेदारिंआव जों फाइ दङ मन'लगिरनाय जों जोंनि 12 गारजलानि हिंगै दैबो आं कयनाय जोंनि सिनियर लिडार्स रक जोंनि 12 गारजलानि सिनियर लिडार्स रक आं बुमुं सावै थांनाय बरम गोनां श्रीराम देवर्मा बरम गोनां खातुन देवर्मा बरम गोनां बिश्वजित कलय बरम गोनां गणेश देवर्मा बरम गोनां सुकुराम देवर्मा बरम गोनां चंद्रदय रुपिनी बरम गोनां राजेश्वर देवर्मा बरम गोनां अर्जुन देवर्मा बरम गोनां रमणी देवर्मा बरम गोनां रंजन देवर्मा बरम गोनां सुनील कलय बरम गोनां जग सिन्धुकाना जमातिया बरम गोनां जग काजली देवर्मा अमरक चिनी सिनियर लिडार्स जों बरंनो कयनाय चिनी अ मास गैदरिंग चिनी 12 गारजलानि इंगै जों बाय फुल्ली कोऑपरेट खालाय जों चिनी गैदरिंग नो सक्सेस खालायनाय दैबो आं ब्लक प्रेसिडेंट नङै कयनाय चिनी जत 12 गारजलानि एसेम्बली कन्स्टिटुएन्सिनि चराय अक्रा बुरा बुरी जतनो जों 12 तारिखनि चिनी मास गैदरिंग मामुद गैदरिंग जों सक्सेस खालायनायनि बागै जत दाखु बुखु रंनो जों कयनाय जों बाय लगेरवे बाक्सा खालाय जों अदिनो जों थांलायनाय जों फुंनि 12 तारिखनि फुंनि 9टायावनो जों आरो जागानि डिसपार्स खालायनाय जों आरो 11टानि बिसिङावनो जों सगैनाय आरो जों डिसिप्लिन भाबे जोंनि बुरै रंनो बाहायनो जों कयनाय जोंनि TWF नि बुखुजों रंनो जों कयनाय अदिनो ट्रेडिशनल वेर हायकेबा जोंनि गानमुं जों मुंनो लगिति बा कानै जों अ गैदरिंग नो जों सक्सेस खालायनाय आसा सावैनो जों फाइ दङ 12 तारिख नवेम्बराव गुवाग्रा निन लगेव जों फाइ दङ हामबाय।